Kevin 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 ơi ơi Kevin Kevin Sibi Rani Brahma vlog channel फरायबाय माने गोबां समनि उनाव नोंथांमोनखौ फरायबाय आङो भिडिअ एंगारनाया गोबावथारसैमोन ओमफ्राय भिडिअ एंगारफिननो होननानै आं सानदों आरो vlog channel जाहाथे मोनसे मेम'रि बायदि जानानै थायो उननि समाव बेफोरखौ नायफिनबा मोजां मोनो नालाय आङो दिनै खांख्राइजों मैथाजों संनो नागिरदों आङो दहाय बाजाराव थांदोंमोन नालाय खांख्राइ लानानै फैदों Kevin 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 ơi Kevin Kevin mà gon la gon di sana sih ke sana mawa men goto nasan sih men खांख्राइ संग्रालायनो खांख्राइखौनो हमनो रोंखाया देलाय दाखोरखौ देखाबाय आं बै गिदिर खेबग्राखौसो देखानांगौ आरो नाखौ जानो बिदि देखानाङै थैबायना होनबाबो नानिया सायनानै होगोन ओमफ्राय आं संगोन मैथाजों खांख्राइ जोंना जागोन ना जाया जोंना जागोन मा होनबा अद नाय ना hei mama आखाइ सुनांगौ जोंना आखाइ सुनांगौ दायो नानिया जोंहा सायसिगोन नानिया जा खांख्राइखौ सायखांबाय दायो आङो खांख्राइखौ दैयाव सोमनानै दोनसै दै माने इयाव एसे संख्रि होनानै सोमनानै दोनसै आरोखि ना थारमाने मैला इरि थायो नालाय खांख्राइयाथ' गुदुङाव थायो हाब्रु इरि बिसोरो मैला मैथा जायो ओंखायनो जाहाथे एसे अरख'यो संख्रि दै होनानै आङो सोमनानै दोननोसै संख्रिखौ एसे दै होनोसै बस दायो आङो बेखौ 15 मिनिटसो दोनसै बिनि उनाव सुनानै संनोसै बे समसिम आं मैथा सायनानै लानोसै मोनबाय बेखौ बोखांनानै लानोसै दा बेखौ सुखाबाय हाननोसै दा जाबाय बेयाव आङो नैबे खांख्राइखौ होनोसै बेखौ दसे खोबनानै दोनसै गोदौ होनोसै बिनि उनाव मस्ला होनोसै नायदो नै बेसे गोमो जाबाय नै गोमो जारां जालायखाबाय दा साखिनोसैलै संख्रिया नांनाय नङा संख्रिखौ बिराद खम आरो मा जानो उफान बाबा साखिनो संख्रि नाङाखै
जानो लाबाय दे लोगोफोर जानोसै जानाय बायदि भिडिअ खेबाबा माथो ब्लग नालाय गासिबो खेबनांगोन बिदिबासो समायो औ संनानै ना लोगोफोर गाज्रि दामोनसै दै जानाय मानि खेबनाय जाहैबाय ब्लग भिडिअ नालाय ब्लगनियाथ' गासिबो जानाय लोंनायखौनो दिन्थिखाबायबा संनायखौनो दिन्थिखाबाय नालाय जानायखौबो एसे दिन्थिनांगोन ना मा होनो जाबाय मैथा ओंख्रि होनबाथाय आरो माथो होनबावो नैयो थारुननि पापरनो बेखौ आं जानो हाया आंना एलार्जि दं नालाय आंल'बाथ' आं जागौमोन खिन्थु ट्रिसान दं नालाय ट्रिसाननि थाखाय आं जानो हाया आं जाबाथाय आंनाव बेसेबां स्टर जायो बेनिफ्राय बांसिन ट्रिसानाव जाहैयो बिनि थाखायनो आङो माननाय बुस्थु जेबो जानो हाया थारुन थास' थाला थास' बिबारखौ आं दासिम खेबसेल' जादों बेबो आं लुबैथारनानै मोनजायाबाबो जासोमथारदों आरोखि अमा बेदर बेफोरखौबो एकदमबारे मोनजायानो गोबावजों आं खेबसे जाखुमायो माने लुबैथारो नालाय होनबाथाय स्टर बेरो जोगोनार बेफोरखौ मोनजाया माननाय जिखि जाया माननाय सबायफोरखौबो मोनजाया नै रायलाय होद जाफ्रांबायमानिखौसो आहासो थारुननिखौसो हर फानलुबो दोनखो गावनोल' लाना फैबाय बे थाइसेल'लाय सोरथुनो जायो आरो बे थाइसेखौ सोरथुनो फानलुबो दोनालाय फिसासो जाखायो दा दानिया बुंनो माबायदि मोनदों मोजां खांख्राया खांख्राइनि ओंख्रि संजाबाय दं खांख्राइनि ओंख्रि बेलेगाव थानायनि थाखायनो जोङो बेफोरबायदि जेबो मोनजायामोन आरोखि खांख्राइ मैथा गोथाव जादोंथ' आरो जों संनायखौ गोथाव जायो आरो भिडिअ खेबै खेबै सङाबा साबसिन गोथाव जागौमोन भिडिअ खेबबा थारमाने धान्दाया भिडिअ खेबना थानानै संनाय खावनायाव बारा गोसो जाया बेयाव आङो सामब्राम गुफुर एरिबो होदों ओमफ्राय आं खिथानोबो होदों भिडिअ हरिसि बे बिदैखौबो राननायसो जाबाय माने भिडिअ बानायनायखौ जाब्रायबाय नामासै थोस जायो दे दासो जाखादों दा ट्रिसाना जानो नाङाखै जादों ट्रिसानाबो मेथाइखौ बेनो आलदा संनानै जादों एसे बुरजायानो जादों जागासिनो ओंखाम जादों नै दोलिया संदों जादों दोलियाखौ बुरजायैनो जाबाय आंजोंबो बुरजायैनो जाबाय मैथाखौलाय दहाय साखिदोंल'सो दालिखौ जादों ना दालिखौ जादों दालिखौ जादों गथ'फ्रा जायोथ' जायो सिगां जायाखैमोन इयो दा जादों सोलाय मालाबा जायो मालाबा जाया नों जाबाय थानोसै दे नों जानायाखै एसे जादों साखिनायदों गोथाव दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर जाय रायलायनाय जाहैबाय खिन्थु जानायाव रायलायनो नाङा होननानै जोङो सोलोंबोदोंमोन जानाय समाव जानायावनो ध्यान होनांगौनो दाथ' आं भिडिअ बानायबावनाय जाहैबाय जानाय समाव जानायखौनो गोसो होनानै जानांगौ जाहैदों होमबा देहाया गोजोननाय मोनो आरो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों आङो उननि समाव आरो ब्लग भिडिअ लाबोबावनो नाजागोन समाय दिहुननानैबाबो गोजोन्थों एसेनोसै